ओइ जोंहा जिरलायबाय गैथारा लोगोफोरनो दहाय आबै बायनानै लांबाय आरोना दे थारुन बेखौ जिरनानै देखायदो अबे गेसाव जाबाय गेसावबो जायोनो এটা ফ্রাই করিয়ে রাখার নাম एथाय थारुन जिरनानै देखायलाय मारै थिखि जिरनानै देखाय दे बोरै जिरो थारुन अ बिदि जिरबाय ओमफ्राय लिरना बोदोब्रा बेखौ बोरै बख'यो ए गबाय बे नैबेलाय जिरजोब्बाय आरोना जिरजोब्बाय दे मोनसे देखायबाव ए बिदिसो जिरो